बरमा पायनर एकाडेमी फरायसालिया एचएस आनजादाव मोजां फिथाइ मोनना उथ्रिनाय फरायसाफोरखौ दिनै बरायदों। बिगियान आरो आरिमु दालायाव बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों। 2026 इंराजि मायथाइनि एचएस आनजादाव पायनार एकाडेमी बरमा गावारि फसंथाना बिगियान आरो आरिमु दालायाव बांसिन नम्बर मोननाय 60 फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावो। मैयासो फोसावनाय एचएस आनजादाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय पायनार एकाडेमी बरमा गावारि फसंथाना बिगियान आरो आरिमु दालायाव मोजां फिथाइ दिन्थिनो हादों। फोरमायनो गोनांदि देग्लाय बोसोराव पायनार एकाडेमीनिफ्राय बिगियान दालायाव सा 130 फरायसाफोरा आनजादाव जिरायदोंमोन। बेनिनो सा 112 फरायसाफोरा सेथि मासियाव, सा 18 फरायसाफोरा नैथि मासियाव उथ्रिसार जानो हायो। बेनिनो सा 49 फरायसाफोरा स्टार मार्क मोननो हादों आरो आरिमु दालायाव सा 21 फरायसाफोरा आनजादाव जिरायदोंमोन। बेनिनो सा 53 फरायसाफोरा सेथि मासियाव उथ्रियो आरो 17 फरायसाफोरा नैथि मासि लाना उथ्रिसार जानो हायो। बेनिनो सा 20 फरायसाफोरा स्टार मार्क लानानै उथ्रिसार जानो हायो। बेखौनो लानानै दिनै बरमा पायनार एकाडेमीआ बिगियान आरो आरिमु दालायाव बांसिन नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय 60 फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावो। देरहासार बसुमतारी, आङो पायनियर एकाडेमी बरमायाव फरायदोंमोन साइन्स स्ट्रीमाव। आङो एचएस आनजादाव 93.2% लानानै उथ्रिसारनो हादों। आं सिगाङाव बर' बिजोंनि फरायदोंमोन मोनसे गभर्नमेन्ट स्कुलाव। आं सानो सिगाङाव जाय नोङो क्लास 10 फोरखौ जाय मिडियामाव फरायदोंमोन बियो बांद्राय मेटार खालामा। खालि नोङो उनाव बेसेबां नोङो हार्ड वार्क खालामो बेखौसो बांसिन मेटार खालामो बिसो। आङो आंनि पेरेन्ट्स, आंनि स्कुलनि वार्डेन्स, टिचार्स बिसोर गासिखौबो आरो आंनि लोगोफोर, आंनि हस्टेल खाथियाव थानाय आंनि आदामोन बिसोर गासिखौबो आङो बिनि थाखाय साबायखर होयो। आङो निट होनानै डक्टरनि जानायनि सिमां लायो। पायनार एकाडेमी बरमा बाक्सानिफ्राय 91.2% लानानै पास जादों। मा स्ट्रिमाव? Science stream. Bodo medium. First of all, I want to thank all of the teachers, staff members for my excellence percentage mark that I obtained. I am very grateful to them, and they're really very supportive and nice and guide with so much love and care that I scored 91.2% in this exam. आंथ' दा इन्जिनियारिं लाइन लादों, स' JEE एग्जामखौ क्रेक खालामनायनि ड्रिम दं, स' ट्राइ खालामनो। टिना सरगियारि, आङो निकासि 3 नम्बर दिहिरानिफ्राय फैदों आरो पायनार कलेजनिफ्रायनो आं फरायनानै 91.2% लानानै आङो उथ्रिसार जानो हादों। मेनलि टिचार स्टाफ्स, पायनारनिफ्राय आं बिराद मोजां ट्रिटमेन्ट मोनदों होननानै आं बुंगोन। एन्ड सेकेन्डलि आंनि पेरेन्ट्स for their support and their efforts towards my studies. आं UPSC होनानै सासे IFS अफिसार जानो सानो। खुलुमबाय, आंनि मुङा अनसमा लाहारि। आङो पायनियर एकाडेमीनिफ्राय 90.4 जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। आङो टिचार्स आरो पेरेन्ट्सखौ होनो सानो। जों पायनार एकाडेमीनिफ्राय गासै टटेल स्टुडेन्टफोरा साइन्सनिफ्राय 130 स्टुडेन्ट एपियार जादोंमोन आरो। बिनिफ्राय 112 फार्स्ट डिभिजन, ओमफ्राय सेकेन्डआ 18 स्टुडेन्टस। बियो साइन्स स्ट्रिम। ओमफ्राय आर्ट्सनिफ्राय जोङो मोननो हादों टटेल स्टुडेन्ट एपियार जादोंमोन 71। ओमफ्राय बेनिनो जोंनिया फार्स्ट डिभिजन 53 स्टुडेन्टस, ओमफ्राय सेकेन्डआव 17 आरो थार्ड डिभिजनाव 1। बे 100% पास जाजोबदों आरो। आगोलनिख्रुइ जोबोद मोजां बारा जादों आरो एबार 100%। बोसोरबानिफ्रायनो जोंनिया रिजाल्टआ मोजांखा आरो देग्लायनि बोसोराव साबसिन जाबावदों आरो। साइन्सआव जोंनिया देरहासार बसुमतारी, बियो मोननो हादों 93.2। ओमफ्राय आर्ट्स स्ट्रिमनिफ्राय जोंनिया हाइएस्ट पार्सेन्टेज मोननो हादों टिना सरगियारि 91.6। जाफुंसारनाया आं गिबियावनो स्पेसियेलि जोंनि पायनार एकाडेमीनि सालायगिरि मेनेजमेन्ट कमिटिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट बिथां सारमोनखौ आङो गिबियावनो साबायखर होग्रोनांगोन। बिथांमोननि बेंनायाव नायफिननायाव दिनै जोंनि स्टाफआ स्ट्रंलि खामानि मावदों। लोगोसे सेकेन्डआव आं जोंनि टिचिं स्टाफ गासैखौबो आं साबायखर बावनो सानो। बिथांमोना गावनि डेडिकेसनजों, गावनि जितु वर्क एन्ड कनफिडेन्सजों दिनै गथ'फोरखौ मोजां दानो हादों।
लोगोसे थार्दआव आङो